रायजोनि सोलोंथाइ बिफानाव फिन गोदान थांखि लादों। जाय समाव फोरोंगिरिफोरा रायजोनि गोदान सोलोंथाइ मावथांखि बायदियै बायदि गोरोबथावै हाबा मावबोनांदों। बे समावनो फिन आरोबाव मोनसे गोदान थांखि फोसावबावदों आसाम सरकारा। नाथायबा बे थांखिया फोरोंगिरिफोरनि थाखाय बेसेबां साबजाथाव बेखौ समाजो मिथिहोसिगोन। आसाम सरकारा फोसावनाय बायदिब्ला आसामनि गंफ्रोमबो फरायसालिफोराव थानाय फोरोंगिरिफोरनि थाखाय कम्पिउटार सोलोंथाइया बे खेबनिफ्राय गोनांथार जाबाय। गंफ्रोमबो फरायसालि फोरोंगिरिफोरा बे खेबनिफ्राय कम्पिउटारनि सायाव एसेब्लाबो गियान थानाय जानांसिगोन। बे बाथ्राखौ आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि रनोज पेगुआ मिथिहोदों। बेजों लोगोसेयै मिथिहोबावदों दि जाय बिजाथिफोरा इयुनाव फोरोंगिरि मावनो गोसो गुदुं बै बिजाथिफोराबो बे समाव कम्पिउटारनि सोलोंथाइखौ लाथारनांगोन। नाथाय बाथ्राया जाबाय थाखानाय फोरोंगिरिफोरनि सायाव बियो माबायदि गोहोम गोग्लैगोन। साबेसे थाखानाय फोरोंगिरिफोरा कम्पिउटार बाहायनो रोंगोन? सरकारा बेनि सायाव माबायदि राहा लागोन बेखौ समाजो खिन्थासिगोन। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगा सिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों, ओमफ्राय बिदिनो गुबुन मुलि जाबाबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआनो आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावदै सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा एसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।